जोबोद दुखुनांथाव बाथ्रा मैया बेलासि 3:30 रिंगायाव सराइबिल ओनसोलनि खाथि खाला थानाय गामिफोर जेरै मजाथि, बसाबिल, सिनद्रिजरा, लालपुर बे गोबां गामिफोराव गोबां जोंनि गरिब दुखिया बा जेसेबांनाखि बे गामिफ्राव रायजो जानाय न'खरफोर बे न'खरा बोथोरनि गाज्रि थासारियाव गोबां न' बां धंस जाबाय। गोबां जोंनि सुबुंफोरा आलाय आथानि जानो गोनां जादों। गंसेबो न' जोंनि जे भिजिट खालामनाय जोंनि नायगिदिंनायाव जोङो नुदों मोनसेबो न'खराव मोजां न' गैया। दा गोबां जोंनि रायजो राजाफ्रा जारलायाव गोग्लैनानै दङ। गोबां न'खरफोरा बेबायदि जानाय लोंनाय जारलाजों भुगिनानै दङ। बिनिखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद क'क्राझार जिल्ला हिसाबै जोङो जोबोद दुखु मोनदों आरो बिनिखायनो बे ओनसोलाव थानाय जे रायजो राजाफोर जायफ्रा न' बां बायजाबाय, न' बां मोजां गैला, बिसोरनि थानो जानो थाखाय थाबैनो सरकारा बिनि सायाव बेबस्था लानांगौ। जोङो जिल्ला एबसुनि जानानै जोङो सरकारखौ खावलायदों। लोगोसे जोङो एसे आगोल जोङो फरेस्ट बिफाननि सेन्ट्रेल रेन्जनि जे रेन्जार बिथाङाबो बेयाव दंफैयोमोन आरो जों सार्कोल अफिसारजोंबो जों रायलायदों। बिथांमोनखौबो जोङो बुंदों थाबैनो बे जायगानि रायजो राजाफोरनि थाखाय थानो थाखाय, हरनि समाव उन्दुनो थाखाय न' बां जिहेथु सर्ट पिरियडआव लुनो हानाय नङा, बिनि थाखाय थानो थाखाय त्रिपाल, जानो थाखाय आदार, माइरं, दालि बेखौ थाबैनो सरकारनि फालरफोरा रायजो राजाफोरनो प्रभाइड खालामनानै होनांगौ। आरो बेवहाय जिहेथु गोबां न' बां धंस जाजानाय गरिब दुखियाफोर दङ, बिसोरनि थाखाय कयेक दिन बेवहाय जिहेथु थानो गोनां जागोन, गावबा गावनि न' बांखौ फोसाबनो थाखाय बिफां लाइफां बायसिननानै दङ बेफोरखौ बोखारनांगौनि थाखाय एटलिस्ट बे समसिमनि थाखाय बे गामिनि रायजो राजाफोरनि थाखाय रिलिफनि थाखाय बेबस्था खालामनांगौ। जोङो सार्कोल अफिसारखौबो आरो सेन्ट्रेल रेन्जनि जे रेन्जार बिथांखौबो जोङो खावलायदों जाहाथे थाबैनो बे रायजो राजानि उसुबिदाखौ नोजोर होनानै सरकारनि फालरफोरा थाबैनो बिथांमोनहा बेखिनि बेबस्थाखौ खालामनानै होनांगौ। जों जिल्ला एबसुनिफ्राय बेखौ दाबि खालामदों। गोजोनथाव खौरां! नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, एसिपि पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं, सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।